सेसाफानि आन्चलिक माइनाव फोरबोआ 50थि बोसोरसालिया सनाथि मायथाइ फोरबो खुंनो साखाफारा तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय सेसाफानि बर' बाजाराव 7 साननि मेहेरगोनां हाबाफारिजों सेसाफानि आन्चलिक माइनाव फोरबो आफादा सनाथि मायथाइ फोरबो खुंनो साखाफारा खालामदों। 1972 मायथाइनिफ्रायनो खुंबोनाय माइनाव फोरबोखौ देग्लाय बोसोराव मावफुं आफादगिरि बिरहां मोसाहारि आरो नेहाथारि उथुल चन्द्र बर'नि गोख्रों दैदेननायजों फैगौ अक्ट'बरनि 9 खालारनिफ्राय 15 खालारसिम 7 साननि हाबाफारिजों बे सनाथि मायथाइ माइनाव फोरबोखौ खुंफुंगोन। देग्लाय बोसोराव सनाथि मायथाइ फोरबोआ हाबाफारि महरै हारिमु आयदायाव मोसानाय बादायलायनाय, खेराइ मोसानाय बायदि हारिमु दिन्थिगोनखौ फोरमायदों। सामलाय आफादा फोरमायबावनाय बायदिब्ला देग्लाय बोसोरनि माइनाव फोरबो सनाथि मायथाइ फालिथायाव गाहाय आलासि महरै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिखौ आलासि महरै हांख्रायगोन होननानै फोरमायो। सेसाफानि आन्चलिक माइनाव फोरबोखौ 1972 मायथाइनिफ्रायनो खुङै फैनानै दिनै जों गल्डेन जुबलि खुंनो थाखाय लाहार फाहार खालामदों। बे गल्डेन जुबलियाव जों गोबां गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों। दा बेवहाय जों गोबां सिंगारफोर लेंहरनाय जादों। सानथामानो जोंना कालचार प्रग्राम जागोन आरो सानथाम। बिनि गेजेरावनो जों सानबावदों आरो मा जोंनि बिटिआरनि CM बिथां प्रमद बर' बिथांखौबो जों लेंहरनो थाखाय सावरायदों आरो लोगोसे आसाम एसेमब्लिनि बुंथिगिरि बिथां बिस्वजित दैमारि बिथांखौबो जों लेंहरनो थाखाय साखाफोरा जादों आरो दा जों बे लोखि फुजाखौ खुंफुंनायाव रायजो राजाफोरखौ जों बे जोंनि सेसाफानि आन्चलिक माइनाव फोरबोनि जानानै रायजो राजाफोरखौ लैहोर फैनानै जोंनि बे गल्डेन जुबलि सेलेब्रेसनखौ जाफुंसार होनो थाखाय बयखौबो खावलायहरनाय जाबाय। बिथांमोनखौबो जों खावलायहरनो सानो जोंनि बे सेसाफानि आन्चलिक माइनाव फोरबोआव फैनानै हटेल बा बायदिसिना मनिहारि दखान बा बायदि रोखोमनि दखान होफैनो थाखाय जों जोंनि बे गल्डेन जुबलियाव खावलायहरनाय जाबाय। बेवहाय नोंथांमोना माबाफोर बेफोरबायदि बादायनाय हाबाफारि लागोन नामा? बादायनाय हाबाफारि जोंना बे डेन्स कम्पिटिसन दं। फार्स्ट प्राइजखौ जों लानाय जादों 10,000 आरो सेकेन्ड प्राइज 7,000 ओमफ्राय कनसलेसन 3 लाखिनाय जागोन जों 2,000 खरै। बेखिनियानो बिथिङावथ' जोंना कालचार प्रग्राम थागोन आरो डेन्स कम्पिटिसनाथ' थाखाबाय आरो मोसानाय मुसुरनाय बायदिसिना मेथाइ खननाय कुमारकाटा मिउजिक बे स्कुलनि गथ'फोरखौबो जों लिंहरनाय जादों आरो माखासे जोंनि साइडनि एरियानि मोसानाय जेन'बा सानथालि डेन्स बायदिसिना जों बेवहाय माने गोबां सांग्रांथि लाखिनाय जागोन। जोंहा भलन्टियार्स इनचार्ज दानानै दागोन जों बेवहाय दागोन माने दाबायानो जों दानायालाय सिगांनिफ्रायनो बिदिनो भलन्टियार इनचार्ज दानानै जों भलन्टियार्सफोरखौनो 100 जनसो लानाय जाखायो आरो बेवहाय आरसि थाबावगोन। आरसिजों जाबजों जोंहा माखासे 200 जनसो जाहैगोन आरो बेनि दारैनो जों ओरैबायदि माने स्ट्रं खालामगोन जों भलन्टियारफोरखौ लानानै जाहाथे जों बेवहाय CC केमेराबो CCTVबो होनाय जागोन जाहाथे जेरावबो जेबो जायै बायदि आरो प्रसासननिफ्रायबो फैखायो बिथांमोनखौबो जों खावलायगोन। प्रसासननिफ्राय मोनसे अफिस खालामनानै जों पुलिसफ्राबो बेवहायनो थाफैखागोन आरो सानफ्रामबो माने बिथांमोनाबो जोंखौ सिकिउरिटि होखागोन आरो। लोखि फुजाया सेसाफानि आन्चलिक माइनाव फोरबोआ दिनै 50 बोसोर जाफैबाय। बे 50 बोसोरखौ जों दिनै माइनाव फोरबो सनाथि मायथाइ हिसाबै जों फालिनो आखायाव लादों गाजा गोमजायै 7 दिननि थाखाय बा 7 दिननि थाखाय जों आखायाव लादों आरो बेवहाय मा हाबाफारि लानाय जादों? हाबाफारि लानाया जोंना बाहाय जों खेराइ ख्रिस्टि मोननै दं। सानथामा हरथामा माबा मोनसे ख्रिस्टि आरो हरथामा मोनसे ख्रिस्टि जागायगोन आरो मोननै जागोन बेयाव ख्रिस्टि ओमफ्राय बिनि उनाव बिभिन्न जोंनि जायगायाव माने बेफारिफोर फैगोन बेबायदिनो आरो 9 अक्ट'बरनिफ्राय 15-15 अक्ट'बरसिम गाजा गोमजाखौथ' जों बहुद लाहार फाहार खालामनाय जादों। 7 दिननि थाखाय लानाय जादों नालाय बाहाय मोसानाय मुसुरनाय आरो मेथाइ खननाय आरो जों हरथामाव 7 दिननि गेजेराव हरथामाव जों माखासे गायकफोर लानाय जादों आरो लास्ट नाइटआव
जोंहा नयन बरगयारिमोन नामा नयन बरगयारिखौ जों कालचार श'आव जों लेंहरनाय जादों बेजों लोगोसे आरो माखासे आलासिफोरखौ बरायनाय जाबावगोन रायजो राजानिसिम मा खावलायनो सानो जों गासै रायजो राजाखौ बेखौनो खावलायहरनाय जायो जे जोंनि सेसाफानि माइनाव फोरबोखौ जों खुंनायाव जोंखौहाय फैना गाजा गोमजा फैनानै जाहाथे जोंखौ मेहेर गोनां खालामफैयो बेखिनिखौनो खावलायहरो आरो जों रायजो राजाखौ শ্ৰদ্ধাৰ কোকৰাঝাৰবাসী জনগণ ইয়াৰ দ্বাৰা কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অন্তৰ্গত অঞ্চলত বসবাস কৰা জনগণলৈ এটা জৰুৰী ঘোষণা আগবঢ়োৱা হৈছে কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অধীনত প্ৰপাৰ্টি বা হোল্ডিং টেক্সৰ সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কাম পূৰ্ণ গতিত চলি আছে যিসকলে এতিয়াও সেল্ফ এছেছমেণ্ট বা ৰি এছেছমেণ্টৰ কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰা নাই তেওঁলোকলৈ আমাৰ বিনম্ৰ অনুৰোধ আপোনালোকে অতি সোনকালে অনলাইন যোগে সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কামসমূহ সমাধান কৰি লওক তাৰ বাবে আপোনালোকে অনলাইন যোগে প্লে ষ্টৰলৈ গৈ আসাম প্ৰপাৰ্টি টেক্স এপছটো ডাউনলোড কৰি এই এপছৰ দ্বাৰাই আপোনালোকৰ আধৰুৱা কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰি ল'ব পাৰিব নতুবা play.google.com/store/apps/ৱেবছাইটৰ জৰিয়তেও আপোনালোকে আপোনালোকৰ কামসমূহ সমাধান কৰিব পাৰিব যদিহে আপোনাৰ অনলাইন যোগে আধৰুৱা কামবোৰ কৰিবলৈ অসুবিধা পাইছে তেতিয়াহ'লে আপোনালোকে কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ কাৰ্যালয়লৈ গৈ ৱাৰ্ড কমিছনাৰৰ পৰা প্ৰয়োজনীয় আবেদন পত্ৰ অৰ্থাৎ ফৰ্মসমূহ সোনকালে সংগ্ৰহ কৰি লওক বিতংকৈ জানিবলৈ কোকৰাঝাৰ পৌৰসভা কৰ্তৃপক্ষৰ সৈতেও যোগাযোগ কৰিব পাৰিব ইতিমধ্যে আপোনালোকৰ সহায়ৰ বাবে মেগা কেম্প কাৰ্যসূচী অনুষ্ঠিত কৰি থকা হৈছে ধন্যবাদ